जय बर' हारिनि दिनै बे भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव बानायनाय जाबाय। सासे केन्डिडेटआ आंखौ बुंहरदों, बिथाङा बिराद दुखुआव दं, बिराद टेनसनाव दङ। नोंथाङा थाम्बनेल नायना फैखाबाय। मानोना बिथाङा जाहैबाय मा प्राइभेट स्कुलाव टिचार हिसाबै फोरोंनाया आजिलि 10-12 बोसोर जाबाय। बिथाङा दिनै नाथाय दिनैसिमबो बिथाङा माने फोरोंगिरि एप्लाइ खालामबाबो मोननो हायाखै। बिथाङा दिनै आसाम टेट पास जाना दङ, बिडिसि टेट पास जाना दङ, नाथाय बिथाङा दिनैसिमबो मोननो हायाखै। मानि थाखाय मोननो हायाखै फोरोंगिरियाव, बेनि सायावनो आं नोंथांनो एसे डिसकासन खालामनो नागिरदों। दा नंगौ, बिराद सिरियास बाथ्रा। आं बिनि सायाव इस्यु खालामगोन, माने बे इस्युनि सायाव आं रायलायगोन आरो डिसकासन खालामगोन। दिनैहाय NIOS, नोंथांमोना बयबो मिथिगौ, नेशनेल इन्स्टिटिउसन अपेन स्कुलिंआवहाय NIOS आ माब्लानि थाखाय दिले लाहोआमोन। बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिगोन। आसामनि बा अल अभार इन्डियाआव बयबो मिथिखायोखा। जेब्लानाखि बेखौ सोरबा बे प्राइभेट मोनसे इन्स्टिटिउसनबो नङा, बेयो फसंथानबो नङामोन। बेस्राफ्रा बेहाय जाहैबाय मा रानिं जायफोर फोरोंगिरिफोर फोरोंगासिनो दङ LP आव आरो EMI आव, जायफोरनाखि डिलेट गैया, स' बिथांमोनखौ सरकारनिफ्राय बे NIOS नि गेजेरजों बिथांमोनखौहाय माने डिलेट लानो बिथांमोनखौ माबा होनाय जादोंमोन, सुजुग खाबु होनाय जादोंमोन। स' बिनिखाय गभर्नमेन्ट स्कुलाव जायफोरनाखि पार्मानेन्ट एबा रेगुलार फोरोंगिरिफोर, बेजों लोगोसे प्राइभेट इन्स्टिटिउसनफोरखौबो इभेन जायफोरना साख्रि जायाखै, स' बिथांमोनखौबो डिलेट लानो थाखाय माने बिथांमोना बिथोन होदोंमोन। आरो बेबायदियैनो बै समाव 2017-18आवहाय बिथांमोनहा माने NIOS आवहाय, जाय NIOS आ जाहैबाय मा नेशनेल काउन्सिल फर टिचार इडुकेसन NCT नि गेजेरजोंसो, बेनि नर्म्स बायदिजोंसो बे NIOS खौ लाहोनाय जादोंमोन। दा बिथांमोना बिनि गेजेरावहाय दिनै गोबां बाथ्राफोर फैबाय। 18 मानल' जादोंनो, हेनथेन जादोंनो, बुहुत जादोंनो। जायनि फलाव जाय बिथांमोनहा प्राइभेट इन्स्टिटिउसनाव थानानै बिथांमोनहा दिनै डिलेट कमप्लिट जाबाय, टेट पास जाबाय, आसाम टेट पास जाबाय, BTC टेट पास जाबाय, नाथाय बिथांमोनहाबो दिनै आसाम, बै समाव आसामनि जेनोखि माबायावबो बिथांमोनहा मा जाबाय, एपइन्टमेन्ट मोननो हायाखिसै। मानो? बिथांमोनखौ NIOS हिसाबै बिथांखौ जोगार हरबाय। आरो BTC आवबो थांनाय जेनोखि BTC टेटआवबो बिथांमोना माने पास जानायनि उनावहाय बिथांमोना टिचार रिक्रुटमेन्टआवहाय एप्लाइ खालामदोंमोन, स' बिथांमोनाबो मोननो हायाखिसै। बिथांमोना बिराद दुखु। बिथांमोना बुंदों, जों दा गावखौनो फोथैनानै लानो ना बुथारनानै लानो? जों मा खालामगोन? जोंनि लाइफआ गैखाला ओरैनोबाबो। जोङो प्राइभेट स्कुलाव जों मावनाया आजिलि 12 बोसोर 13 बोसोर जाबाय, सोरबा 15 बोसोर जाबाय, सोरबा 16-17 बोसोर जाबाय। आरो दिनैसिमबो गभर्नमेन्ट स्कुलाव मास्टार मोनगोन ना मोनला बिराद माने सिन्था बिथांमोनहा, जायफोरनाखि NIOS आव डिलेट लाग्राफोर। दा दिनै गोबां केस जालायबाय, हाइ कर्ट, सुप्रिम कर्ट केस जालायनाय जाबोबाय। बिनि गेजेराव गावजों गावनो बे बिथांमोना माने केस होलायनाय जाबाय। बिराद दुखुनांथाव खालामनानै होदों आरोखि। गावजों गाव बेबायदि हिंसा भाब थालायबाय। स' रोंनाय मानसिया, गोरों मानसिफ्रा मानो गावजों गाव बिदि हिंसा भाब थालायखो? बे मोनसे गिदिर इस्यु जादों आरोखि। नोंथांमोना दिनै जुदि गोरों मोनबा, बै जाय बिथांमोना गिबियाव केस होदोंमोन, होनबा बिथांमोना जुदि टेलेन्ट दंमोनब्ला, गोरोंमोनब्ला, बैसोरखौ मानो गिखो? NIOS खौ बिथांमोना मानो गिदों? आरो मानो गिनानै बिथांमोनखौ मानि थाखाय केस होदोंमोन? जोबोद दुखुनांथाव। आरो गोबां बिथांमोना केसनि गेजेरजों, नारा नाथा जुजिनायनि गेजेरजोंहाय दिनै बिथांमोनहा मा जाबाय, आसामाव फार्स्ट टाइमनि थाखाय बिथांमोना नटिफिकेसन ओंखारबाय, आरो बिथांमोना आसाम टेट टिचार रिक्रुटमेन्टआवहाय बिथांमोना इलिजिबोल जाबाय। आरो इलिजिबोल जानायनि उनावबो बिथांमोनखौ उइथहेल्ड खालामदोंमोन। जे उइथहेल्डआ बेनो जाहैबाय मा, बिथांमोना NIOS नि माखासे माबाफोर होनांगौ, बिराद डकुमेन्ट फैदों बिथांमोनाव। जे NIOS आव नोंथाङा जेब्ला माब्ला एप्लाइ खालामामोन, बे एप्लाइ खालामनायनि एडमिसन स्लिपखौ बिदों बिथांमोनाव। आरो बिथांमोनाव बिदों जे बिथांमोनहा जाहैबाय मा 2019 नि जेनोखि बिथांमोना मार्चनि 31 थारिखनि गेजेराव जोबनाय जानांगोन बिथांमोननि कर्सआ। थ' बेनि थाखाय बिथांमोनाव एडमिट कार्डखौ बिदों। बिथांमोना एडमिट कार्ड दिन्थिनांदों। आरो बेजों लोगोसे जाहैबाय मा, बिथांमोना जाय समाव फोरोंगिरि मावदोंमोन गभर्नमेन्ट स्कुलाव बा प्राइभेट स्कुलाव, बै प्राइभेट स्कुलाव मावग्राफ्रा बिथांमोननि जेनोखि जयनिं लेटारखौ होनांगोन, माने नांगौ बेखौबो। आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ नांगोन। बै स्कुलाव जे नोंखौ फोरोंगिरि थिसनबाय, बिनि माइनट्सफोरखौ जमा खालामनांगोन। माइनट्सफोरखौ बेखौ जमा खालामफानांगोन। सेलारि जे नोंथाङा बै स्कुलनिफ्राय जादोंमोन, बिनि सेलारि स्टेटमेन्ट बेखौबो होनांगोन। बे गोबां। आरो बै स्कुलनि नोंनि एटेन्डेन्स रेजिस्टारखौहाय नोङो होनांगोन। बेबायदि थारमाने एटेन्डेन्स रेजिस्टारखौबो नों खालामना होनांगोन। बुहुत बिदों। आरो बेजों लोगोसे इउडाइसआव नोंनि नाम दंना गैया बेखौबो नोङो दिन्थिनांगोन, फेक नामा।
तारमाने बिसोरखौ ओरैबायदि जाबोरबारियाव गारहरदों NIOS नि केन्डिडेटफोरखौ जेन' बिसोर खुनु फोरोंगिरि जानो योग्यता गैया जेन' बिथाङा खुनु टेलेन्ट गैया जेबो माने रोङा आरो बिसोरो बेबायदि मोनसे ओरैबायदि नेग्लिजेन्सि खालामनाया जोंनि थाखाय जोबोद लाजिथाव आरो जायफोरनाखि सुप्रिम कर्ट हाइ कर्टआबो बिनि सायाव बुजिनांगौमोन आरो जोंनि आसामाव चिफ मिनिस्टारानो होन सोरबायानो होन बिथांमोनाबो बुजिनांगौमोन दा बिथांमोना बेसेबांबा गोबावनि उनावसो नै 2025 आवसो बिथांमोना दा चान्स मोननाय जे एप्लाइ खालामनो हानाय सुबिदाखौ मोनदों आरो बिदिनो दा BTC आवबो ओंखारबाय दा BTC आवबो BTC नि बासिन्दाफ्रा जायफोरनाखि NIOS जों पास जादों डिलेट बिथांमोना दिनै टेनसन दङ माथायाव दावदाब दङ जोंखौ बेबायदिनो नम्स खालामनायाव जोंखौ जोगारबावगोन नामा जोंखौ नारगारबावगोन नामा बयबा मोनसे डकुमेन्टस होनो हायिनि थाखाय जोंखौ जोगारगोन नामा बिथांमोना बिराद दुखु दिनै जा खुनु सान्थि गैया एप्लाइ खालामगोन थि खालामा बिदि सोरनाबा एडमिसन स्लिपा गैला 2017 नि एडमिसन स्लिपा थानांगौआ गोरलै बाथ्रा नंला बिथांमोनाव दा बिथांमोना खावलायनाय बायदि बिथांमोना खावलायहरदों गोरबोजों जे आदा नों बिनि सायाव भिडिअ बानायनानै होदो जे दानि बिटिआरनि सिफाङाव बर'आ बे NIOS केन्डिडेटफोरखौबो जायफोर जिराय लादोंमोन बिथांमोननि सायाव माने बैफोर डकुमेन्टसखौ मोनजोबलाबाबो मोननै मोनथाम डकुमेन्टस मोनब्लानो बिथांमोनखौबो एक्सेप्ट खालामनाय जाथों होननानै बिथांमोना रिकुवेस्ट खालामहरदों मानोना बिथांमोना दिनैसिमबो बिराद मावनो गोसो फोरोंगिरिनि बिथांमोना बहुत इन्टारेस्ट दङ स' बिनिखायनो आं खावलायगोन BTC नि डाइरेक्टर सारखौ आरो लोगोसेनो जेनेखि जोंनि बिटिआरनि सिफाङाव सारखौबो आं खावलायहरगोन जे बिथांमोनखौबो नायदो बिथांमोना जुदि 10-15 बोसोर प्राइभेट स्कुलाव फोरोङै बिथांमोना दिनै माबा मोनसे फोरोंगिरि मास्टार साख्रि ओंखारो नामा बेखौ नेबाय थादोंमोन दा नेसेयावबो बेफोरबायदि नेग्लिजेन्सि खालामजानाय गावजों गावनि हिंसानि गेजेरजों बेफोरबायदि खालामलायनायखौ नोंथांमोनाबो बुजिनांगोन आरो बिथां जेसेबां 9टा 10टा बिथांमोननो मोनसे लिस्ट होदों होनना बुंदों बेखौ नांगौ होननानै NIOS आव जाय दिलादों बिथांमोनखौहाय दा सोरनाबा एडमिसन स्लिपा गोमाबाय एडमिसन स्लिप गैला सोरनाबा एडमिट कार्ड गैला बुहुत नानानथा आरोखि दा बेफोरखौ नोंथांमोना सारमोना बुजिनानै मोनथाम मोनब्रैसो जिनि डकुमेन्टस होनो हाब्लाबो एक्सेप्ट खालामनानै बिथांमोनखौ सेलेक्ट खालामो बेखौनो आंनिफ्राय बिथांमोननो बुंनो खावलायनाय बायदि आं भिडिअखौ बानायनाय जाबाय थेंक इउ